गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ खनसेबाव आरोबाव फिन जासिहरफिननाय जाबाय। मोनसे निउस नुनो मोनदों BNN निउसावहाय रादाबावहाय बिथांमोना फोसावदों। हयथ'बा गोबां रादाब बिसोरल' नङा, आं बे निउसखौ BNN निफ्राय लानाय जादों, दे कपि खालामनाय जादों। सरि बिथांमोनाव आं क्षमा बिग्रोयो। थ' बाथ्राया बेफोरबायदि आरोखि, आं बुंनायनि सिगां बाथ्राखौ आङो एसे बिथां जोंनिनो BTRनि चिफ मानगोनां श्रीजुत मा बर' मोनो p.boro ना p.boro सारनावहाय आङो जाखिनि बाथ्रा बुंनाय बेखौसो आङो फोरमायग्रोनि, जाहाथे आंबो एसे कयेकथा बाथ्राखौ बुंनायनि खाबु मोननायनि थाखाय आरोखि ना। जिहेतु बिथांमोनानो खाबुखौ होनानै दोनदों, मोनसे चान्सखौ होनानै दोनदों, बेनि थाखायसो आङो एसे बे भिडिअखौ दामग्रोनिसै। আৰু কাবাডী কোকৰাঝাৰ সাই চেণ্টাৰৰ পৰা উইথড্ৰ কৰা বুলি আমি ইতিমধ্যে গম পাইছোঁ। আমাৰ কোকৰাঝাৰখন ফুটবলৰ কাৰণে পপুলাৰ হয় আৰু ইতিমধ্যে এই যোৱা বছৰহে আমাৰ সন্তোষ ট্ৰফি হৈ গ'ল, এই বছৰহে। চ' আমি ISPL কৰিলোঁ আৰু আমাৰ গাঁৱে ভূঞে চবতো ফুটবল চলে, কাবাডীও চলে। তো সেইকাৰণে যিটো আমাৰ সাই অথৰিটি অফ ইণ্ডিয়া ফুটবল আৰু কাবাডীটো উইথড্ৰ কৰিব বিচাৰিছে, সেইটো আমি বিৰোধিতা কৰিছোঁ। আমাৰ সাংসদ ৰংগৰা নাৰ্জাৰী ডাঙৰীয়া ইতিমধ্যে এই কথাটোক লৈ পেলাই যিটো স্পৰ্টছ মিনিষ্টাৰ অফ ইণ্ডিয়া তেখেতলৈ পত্ৰ প্ৰেৰণ কৰিছে। আমিও আমাৰ যিটো আছে সাই অথৰিটি অফ ইণ্ডিয়া সন্দীপ প্ৰধান ডাঙৰীয়াক আমি পত্ৰ প্ৰেৰণ কৰিছোঁ আৰু আজি আবেলি আমাৰ স্পৰ্টছ মিনিষ্টাৰ, কেন্দ্ৰীয় ইউনিয়ন স্পৰ্টছ মিনিষ্টাৰ আৰু আমাৰ অসমৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়ালৈ আমি পত্ৰ প্ৰেৰণ কৰিম, যাতে ইয়াৰ পৰা ফুটবল আৰু কাবাডীটো উইথড্ৰ কৰা নহয়। ইয়াৰ কাৰণে আমি আজিয়ে তেখেতসকললৈ এটা ৰিকুৱেষ্ট লেটাৰ পঠাম। दाना फैदो गुबै थांखियावहाय आरो गुबै खोथायावहाय। बिथाङा सोरनो पत्र हरदों, सोरनो लाइजाम हरदों, सोरखौ खावलायदों। बिथाङा बुंदोंमोन ना सानसे समावहाय जेब्ला NDB बा जायफोर सागानगिरिफोर बिथांमोनखौ बेंटलावहाय बरायनाय सम जादोंमोन, बरायदोंमोन बेंटलावहाय रायजो राजाफ्रा, बेंटल एरियानि रायजो राजाफ्रा बरायदोंमोन। बे समाव बरायनायावहाय बिथाङा मा बुंदों बेखौ नोंथांमोना नायनोब्ला बिथां सोमदोन बरगयारि इउटिउब चेनेलाव हाबनानै नाय, अब्लानो साफा मोनजोबगोन। बिथाङा बुंदोंमोन मा 7टा स्टेटजोंसो मोनसे रिजन मोनदों होननानै बुंदों। ओमफ्राय जोंहा बर'आ एक्सट्रायै मा मोनदों? रिजन। दिनै बे रिजन एक्सट्रायै मोननाय रिजनानो जोंनि थाखाय बर'नि थाखाय बिराद गिदिर बिराद गिदिर मोनसे एकर्ड होननानै बुंदों। ओमफ्राय बेखौ सोरजों रुजुबावदों? आसामनि लिरगिरिफोर, खन्थाइ राइटार बायदिसिना माबा माबि लिरगिरिफोर बिथांमोना बुंदोंमोन मा, नोंसोर बर' गोजायैनो बर'फ्रा एबार मोनसे जा एकर्ड खालामदों बिराद मोजां एकर्ड खालामदों, बेफोरबायदि खोथा बुंहरदों। प्रमद बर'आ दिनै बेफोरबायदिजों बुरखायजादों नामा? दिनै नोंथांमोननि जुदि एकर्डआ थार, जुदि रिजनानो जुदि स्टेटजों जुदि समान पावार मोनबा, दिनै नोंथाङानो बुंदोंमोन बेखिनि आं बुंनाय बाथ्रा नङा, सोरबा रायजो राजा बाथ्रा बुंनाय नङा, सोरबा जोंनि बे गिदिर गिदिर लेखा फरायनायफोर बा इन्टेलेक्सुवेलफोर बिथांमोना बुंनाय राव नङा बेफोरो। दिनै नों प्रमद बर'आनो बुंनाय राव बेफोरखौ। दिनै इन्टेलेक्सुवेलफ्राबो बेफोरबायदि रावखौ बुङाखै। दिनै नोंथाङा बुंदों मा, जोंनि बर' गोजायैनो बर'आ एक्सट्रायै रिजन मोनदों, रिजनानो जोंनि थाखाय बिराद गिदिर पावार, स्टेटजों समान, बेखिनि बाथ्राखौ बुंदों नोंथाङा। दिनै स्टेटजों जुदि समानथारमोनब्ला दिनै साइखौ दिनैहाय क'क्राझाराव साइ स्टेडियाम मोनसे दङमोन, दिनै बे स्टेडियामखौ दिनैहाय मानो लांजाखो? मानो नों दिनै खावलायनो गोनां जाखो? मानो दिनै नोङो सासे CM जानानै मानो लाइजाम हरलायनो गोनां जाखो? थिग আছে, लाइजाम हरनांगौ, आं मानिदों। दिनै नोंथाङा बिर'धिता खालामनो गोनां जागोन होननानै मानो बेफोरबायदि बाथ्राखौ मानो बुंखो? नोंनि खुगानिफ्राय बे बाथ्राया ओंखारनो समाया आरो बुंनो समाया नों बायदिया दिनैहाय। खारन नोंथाङा दिनैहाय पावारफुल दङ होननानै बुंदोंमोन। बै पावारा मा जाखो? नोंनि पावारखौ मानो बाहायनो हायाखै? बाहायदो दाना। जों दिनैहाय बेफोरबायदि फुटबल खेला गेलेनायनिफ्रायनो जोंहा हलिचरन मोनबायदिया दिनै फुटबल गेलेग्राफोर बेफोरबायदिनो मेल्ला दं जोंनि बर'नि गेजेरावहाय। फुटबल खेला गेलेनानै गोबाङानो साख्रि मोनदों, गोबाङानो साख्रि मोनदों दिनैहाय।
सोरबा आर्मी साख्रि मोनदों सोरबा CRP मोनदों सोरबा दिनैहाय पुलिस साख्रियाव मोनदों सोरबा ब्लेक पेन्टाराव मोनदों सोरबा बायदि रोखोमाव दिनैहाय मोनदों थ' दिनैहाय बे अबस्थाखौ दिनै नों मानो खावलायनो गोनां जाखो मानो लांजाखो दिनैहाय मानो दिनै मोनफा मोनफा मानो लांजाबाय थादों दिनै बै समाव बुंदोंमोन आं बुंनाय राव नङा जोंनि बर' रायजो राजाफ्रानो बर'नि दैदेनगिरिफ्रा बुंदों 16टा डिपार्टमेन्ट लांबाय होननानै आरो दिनैबो बे मोनसेखौबो लांजाबावोबा गाबोन समफोर नोंनि पावारखौनो आरो मोनसे लांजाबावगोन होनबा मा जागोन नोंनि रिजोना बेनोमोन नामा नोंनि रिजोना मोनफा मोनफा पावारखौ हरनायनि थाखायसो रिजोनमोन नामा आंना खोथाया बे नोंथांनि बे जानला मोनला बेफोरबायदि ओरैनो जों रिजनजों रुजुननानै बा जों स्टेटजों समान मोनखाबाय बा बायदिसिना मोनखाबाय बिदि बुंबा जानाय नङालै बेफोरबायदि बुंलाबाय थाबा जानाय नङा मानो दिनै नों शिफ्ट जानानैलाय मानोथो एफ्राव खावलायबाय थानो गोनां जादों नोंलाय गैयाबा गैया बाद दे सरकारखौ जों BJPजों सरकार दाया बिदि लांबाय थायोब्ला बेखिनि खोथाखौ मानो गोरायै बुंनो हाया मानो बुंनो हाया नोङो बै समाव नोङो दिनैहाय जानदेंगे राजलेंगे होननानै गोबां बाथ्रा बुंबाय थानो हादोंमोन मानो हाया दिनैहाय एलायन्सआव थामालाय मा नांगौबा जों एलायन्स सिफायगोन BJPजों बेखिनि बाथ्राखौ गोरायै बुंनो हायोब्ला जों इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय सोरजोंबा थानांगौ येस मानिदों जों बेखौबो जों मानिदों बोसोरसे बोसोरनैयाव इमप्लिमेन्ट खालामजोबनो हाया येस बेफोरखौबो जों मानिदों गनायदों दिनैहाय नों सरकार दानायावबो डेभेलप जादों होननानै बुङो बे हरबाय थानाया डेभेलप जादों ना मा बियो बे मोनफा मोनफा हरबाय थानाया बेफोर डेभेलप जादों ना खोथाफ्रा बेफोरखौ बुङोब्ला नोंसोरो मा जेलाव हरनांगौ सोना दोननांगौ जेलावहाय खिन्थु जेलाव सोनाया सालाय बिजौनो दै प्रमद बर' नोंनिया खोथाया बे जेलाव सोना हरगोन खिन्थु बिसोरखौ रोंनानैसो फैगोन आंथ' दाबो बुङो जेलाव सोनानै दोन आं रोंनानै फैबावगोन आरो आं जेल सिंनि बाथ्रा मोनथिनानै फैगोन आंनि खुगाखौ हमथानो हानाय नङा सोरबा सासेनिखौबो हमथानो हानाय नङा जेरैबायदि दिनै बिक्रम दैमारिमोन बायदिया जेलनि बाहेरनि बाथ्राखौल'सो मोनथिदोंमोन जेलाव हाबना फैनानै बिसोरो जेलनि गासैबो खोथाखौनो मोनथिजोबनानै फैदों गासै नङाब्लाबो 50%खौ मोनथिनानै फैदों सोर मा जानानै हाबदों सोर मानि थाखाय हाबाखै सोर फासि जानो हमदों बेफोरखौ रोंनानै फैगोन आं दिनै ओरैनो नोङो जानला मानला जों रिजनखौ बिराद गिदिर मोनदों बा माबा मोनसे मोनदों होननानै बुंबाय थाबा जानाय नङा नोंथाङा ओरैनो आरो जेलाव हरनायनि खोथा बायदिसिना बाथ्रा गोबां खोथा बुङो बेफोराव जों एसे दुखु मोनो नोंखौ एसेल' नङा गोबांखौनो मोनो जोङो थ' दिनै आं बेखिनि बाथ्रा बुंनायावहाय साइ जोंनि स्टेडियाम जोंनि काबादि खेला गेलेनाय फुटबल गेलेग्रा नोंथाङानोथ' बुंबावदों आरोबाव दिनैहाय जों ISPL खेला होबाय बा गुबुन गुबुन बायदि रोखोमनि खेला होदों होनना बुङो औ होदोंबो नोंसोरो होदोंबो नैबे UPPL सरकारा होदोंबो खिन्थु होनानै मा जाखो दिनैहाय होखांनायनि उनावहाय दिनै साइ ओजोंहाय लाना थांफिनखो साइखौ मानो लांखो मानो नों दिनै खावलायफिननो गोनां जाखो नोंथां एफाराब रिजननि पावारफुलखौ दिनै जों रिजनजोंनो दिसिब्लाबो सोरखौबाबो जों ट्रान्सफार खालामनो हागोन होननानै बाथ्रा बुंदोंमोन लास्टआव आं बेखौल' बुंगोन आंनि खोथा बुंनायफोरा जुदि माखासे गोरोन्थि जादोंब्ला गासैबो बर' रायजो राजानाव आं क्षमा बा निमाहा बिनाय थाखाबाय आरो बे बाथ्राखौ खोनानोब्ला रिजननि बाथ्राखौ खोनासंनोब्ला सोमदोन बरगयारि चेनेलनि नामा सोमदोन बरगयारि बावहाय नोंथांमोना हाबनानै नाय थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामा लाफानो बावहाय दोनथ'बाय जय बर' हारिनि